गांसे आर'नाइजों जोङो हान्थिगिरि नार्जारि सारा नुजाथि अन्नानै आखाइ खबना हो आरो लोगोसे बिथाङा जोंनि बर' लोगोसे बिथांनि बिबुंथिया जोंनि थाखाय मोनसे गोग्गो बिबुंथि जागोन होननानै मिजिंथियो आरो लोगोसे नैथिंबो हाबावगोन हानायालाय नोंथांमोना दुखु मोनदों नामा दुखु मोनदों नामा जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' हारिनि स' आङो जोंनि आलासि बेयाव नुजाफैनो हानाय बे हाबाफारियाव दैदेनगिरि महरै बाहागो लानाय प्रकाश नार्जारि फंबाय गुबुन जिल्लानिफ्राय जोङो गोबां समाव जों फोसावनो नाङा थिग बिदिनो नोंथांमोनाबो इउटुबारनि गेजेरजों जाय मेसेज एबा जाय बाथ्राया जोंनि रायजोनि गेजेराव सुबुंफोरनि केसबो मोगा मोगि जानांगौ जायो नङा होमबा समाजनि फारसे खैफोद गोनां थासारिफ्रा जोंनि गेजेराव जाबाय थानो हाया नोंथांमोना बेखौबो जों सांग्रांथि महरै नोंथांमोना इउटुबाराव नोंथांमोना हेल्प होनो हागोन बेफोर गासै बाथ्राफोरखौ दिनैनि समाव नोंथांमोना गासैबो मिथिखायो बे समाजनो मोजां फिथाइ थायहोगोन जोंनि